দীপেন বড়োৰ পিতৃ আদুলা কছাৰী ডাঙৰীয়াৰ কিছুদিন আগতে দেহাৱসান হৈছিল। আজি তেখেতৰ পবিত্ৰ আদ্য শ্ৰাদ্ধ। মন্ত্ৰী অশোক সিংভাল, প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আমি আটায়ে আহি শোকসন্তপ্ত পৰিয়ালবৰ্গক সমবেদনা জনালোঁ আৰু বিদেহী আত্মাৰ সদ্গতি কামনা কৰি সকলোৱে প্ৰাৰ্থনা কৰিলোঁ। এজন সমাজসেৱক আছিল, এই অঞ্চলত অত্যন্ত জনপ্ৰিয় আছিল আৰু দীপেন বড়োৰ দৰে সুসন্তানৰ জন্ম দিছিলে। মই পুনৰ এবাৰ বিদেহী আত্মাৰ সদ্গতি কামনা কৰিছোঁ আৰু সমগ্ৰ অঞ্চলটোতে শোকৰ ছাঁ পৰিছে, আটাইকে মই সমবেদনা জনাইছোঁ। जोबोद दुखुनि खौरां। थांनाय 13 एप्रिल जि जोंनि रंजालि बैसागुनि मोसौनि जि बैसागु बा मोसौ थुखैनाय सानखालि मोनाबिलि समाव हरखाबनो गोब्राब देहायारि जेंना जानानै गुवाहाटीनि हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामबाय थानायावनो आंनि आफा आदुला कछारी बिथाङा रुंसारि जायो आरो बिथांनि जि मोनसे जोंनि बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियै बिथांनि सोरगोआरि आत्मानि सान्तिनि थाखाय आरो जि मोनसे सारादु खुंनाय बेखौ जोङो दिनै मावफुंबाय आरो बिथांनि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै थायो आङो मिजिंथिबाय। समाजनि आरो बे ओनसोलनि सासे बयजोंबो सिनायजानाय अनसायजानाय सासे समाज सिबियारि हिसाबै गुदि फरायसालि गायसननाय, बाथौ धोरोम गामियाव गायसननाय आरो हा गैजायै सुबुंफोरनो हा हुनि मोनथाय होनायनिफ्राय लानानै गासै खामानिफोरखौ बिथाङा मावदोंमोन आरो बेखायनो दिनै रायजो राजाफ्रा बाहागो लादों आरो बे हाबाफारियावनो आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो श्रद्धान्जलि होनो बिबार बावनो थाखाय दसे सम नुजाफैदों। बिटिआरनि मानगोनां श्री प्रमोद बर', आसामनि मन्त्रि अशोक सिंघाल, आं साथामनोबो न'खरनि जानानै ओनसोलनि आरो गामिनि जानानै गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो हामलायनायखौ बावदों। बिथांमोना जोंनि दुखुनि समाव दसे नुजाथिनानै जोंखौ बोलो होबाय, बेनि थाखाय आं धन्यबाद बावबाय। गोजोन्थों।